फेरेंगाया साल्ला जा लाजिखो न'आव थ्रोब। बिदि थगायनो नाङा आरोखि, बेबादि थगायनो नाङा। हरा नालाय हरा, गैया नालाय गैया होनना बुंहरखाबानो जायो। बा थाइसेबो फैसा गैया, थाइबाबो गैयानो बिदि जाहैबाय। पाब्लिकनि सायावसो मन्थ्रि, पाब्लिकनि सायावसो गावबुरा, पाब्लिकनि सायावसो एमएलए, पाब्लिकनि सायावसो बायदिसिना गिदिर। आं लांदोंमोन सिगाङाव, जयन्त सारनो हैदोंमोन, बेखौ देखायहैदोंमोन आंनि बुरिखौ। आरो बे देखायनायनि गेजेराव जयन्त सारा बुंदों, बिनि बेमारा मा? टिउमार, टिउमार सार, बिनि एसे अनसुंथाइ मोनगोन नामा आरो एसे हरगोन नामा? बे हिसाबै आं जयन्त सारनाव लांदोंमोन। ओमफ्राय फारि फारि बे लेखाखौ नायबाय, आंनिखौ मोनदों सहेन बसुमतारी, ओमफ्राय आंनि बुरिनि नामा जाहैबाय रमि बसुमतारी। बाहाय ग्रोब आंनि लेखाखौनो फार्स्टआव मोनखादों आरो जयन्त सारा। ओमफ्राय फरायबाय, फारि फारि फरायबाय, फरायनानै मोनबाय अनसुंथाइ। आरो बिनि गेजेराव सोंबावबाय आरो बियो, नोङो दसे जिरायथ' आदै होननायखाय आं जिरायदोंमोन आरो। ओमफ्राय आं जिरायनानै थाबाय आरो। ओमफ्राय बै माखासेफोर दंमोन हिनजाव हौवा थांनाय, बिसोरनियावबो सोंबाय आरो बिनि गेजेराव बिसोरनावबो सोंनानै मोनबाय आरो बोरमा, अमा, दाउ बेबादि हरो होननाय खोनानायखाय बे रायजो राजाया थांदोंमोन आरो। ओमफ्राय बे लेखाया जाबखो जाबखो दंमोन बिनि गेजेराव। ओमफ्राय बिनि गेजेराव बे लेखाखौ नायजोब्बाय। दाना सासे सेंग्रा थेख्लाग्रा दंलाय आरो बे जयन्त सारनि खाथियाव। ओमफ्राय दाना बे मा बुंहरबाय, मेगन थिफायबाय, ओरै खालामबाय, लांजोब्बाय आरो बुथुमनानै बस्थायाव सोनानै। दाना बे जयन्थनि सारनि फावा मा फाव, बे सोनाबा गावनि ओरैहाय हाखर दंलायो आरो न'नि एसे आन्दो जायो, बे हाखराव बाहाय स' लखबहैबाय। दा बेथ' लखबहैनो नाङाना, बियो रावबो मोजां मोनाखै आरो बिनि गेजेराव पाब्लिकआ, मानि बेबादि लखबनो नाङामोन आरो बियो। ओमफ्राय सावनोबो नाङामोन। हरा नालाय हरा हरा, होआ नालाय होआ होआ, बेबादि बुंहरबानो जायो आरो जयन्त सारा। ओमफ्राय बे थांलायबाय। दाना फेरेंगा सारनाव थांलायबाय। ओइदिननो थांदों आरो, थांखादों। बेयाव मोनासै नालाय फैसाखौबो, सोरबा बैसागुनि, सोरबा बर'दिननि, सोरबाबा एकदम माबानि पिकनिक जानायनि थांदोंमोन आरो। बिनि गेजेराव गैया, रावबो मोनबोखायाखै। हिनजावबो गैया, हौवाबो गैया, बेमारिबो गैया, उमबो गैया, बाहाय मोनबोनाय गैया आरोखि। ओमफ्राय दाना फेरेंगानाव थांलायबाय। फेरेंगा न'आव गैहैयालाय जों थांनायाव। दाना बै सासे बडिगार्ड दंलायो आरो, बडिगार्डआ बुंबाय, दानिया बडिगार्डआ बे क'क्राझारावसो थांदोंलै, बेखौ नोंसोर नेनो हागोन? बेयो मिटिंसो जाहैदोंगोनदां जाबाय आरोखि। होमबाबो जों नेथारनोसै आरोखि, नेनोसै बाबु, जों नेनाबो जों हरजों हरबाबो जों थांगोन, बेबादि होननानै जों नेखाबाय आरो। ओमफ्राय दानिया एकदम 5थासो जाखाबाय। बे 5था जानायनि समावनो फैबायबो नै, नङाबा बे गामि दरसे बारबानो बेयावनो दंहैयोनो। बिदि थगायो पाब्लिकखौ, बेबायदि थगायनो नाङा आरोखि, बेबादि थगायनो नाङा। हरा नालाय हरा, गैया नालाय गैया होनना बुंहरखाबानो जायो। बा थाइसेबो फैसा गैया, थाइबाबो गैयानो बिदि जाहैबाय। पाब्लिकनि सायावसो मन्थ्रि, पाब्लिकनि सायावसो गावबुरा, पाब्लिकनि सायावसो एमएलए, पाब्लिकनि सायावसो बायदिसिना गिदिर गिदिर जालांनो मोनो, नङा होमबा? दा बेनो, दा ओंखायनो पाब्लिकआ रागा जोंना फैदों आरो। बालबो होला फेरेंगा, नोंनावबो हर होला एकदम। हिनजावफ्रा जा रागा जोंबाय, आखाइ खबजोब्बाय जों खब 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 खबनो। फेरेंगाया साल्ला जा लाजिखो न'आव थ्रोब बे जायो।